तो रुको जरा, सबर करो। बय खूब बड़े भाई आदिनी जोङो माखासे भाइराल भिडिअ माने मोजाङै भाइराल आरोना गाज्रि भाइराल नङा आरो लोगोसे जोंनि बे बारग'नि बे आफादनि सासे गोख्रों मावथिया गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन जे बारग'नि बे आफादनि गोख्रों मावथि बा गोरा मावथि बिथांनि मुङानो जाहैबाय बि गामब्ला बिथांनि गुबै मुङानो जाहैबाय कनक बसुमतारी बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि खासियाबारि दुलागाव गामिनि जोबोद दुखुनांथाव खौरां बेयो बिथाङा गावनि जिउखौ गावनो फोजोबबाय माखासे स्क्रिनशटखौ होगासिनो दङ स्क्रिन देखायना होगासिनो दङ बे खौराङा जोंनि बे बर' बिजोंनि गेजेराव बा मा होनो खौरांगिरिफोरनि गेजेराव गोबां सावरायजागासिनो दङ गोबां वाट्सएप स्टेजफोरावबो सावरायगासिनो दङ बेखौ बिथाङा नाथाय मानो गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबखो बेखौ दासिमाव जेबो गुमुर मोननाय जायाखै आरोबाव खनसे बुंबावनि बिथाङा बारग'नि बे आफादनि गोख्रों मावथि बिथाङा एक्स एनडिबि बिथांनि मुङानो जाहैबाय कनक बसुमतारी आरो बिथांनि आफादनि मुङा जाहैबाय बि गामब्ला बिथाङा थांनाय 24 खालार खालि बे नभेम्बर दाननि दिनै 26 जाहैबाय 26 दिनै साननै सिगां बिथाङा गावनि जिउखौ दुरुं लानानै फासि होनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों जोबोद दुखुनांथाव आं बेखौनो बुंनो सानो बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनथों जोबोद दुखुनांथाव बिथाङा माखासे जेंनायाव दङ जानो हागौ नाथाय बिथाङा मानि थाखाय थैखो बा जिउखौ फोजोबखो बेखौ फोरमायलाङासै दा न'खरा गोबां दुखु दंना खोनादों आरो माखासे रायजो राजाफोराबो दुखु मोननाय फोरमायनानै एसे खौरां मोनदों अब्ला जों दा बेखौ सावरायला बेखौ जों सावरायखांबाय जोबोद दुखुनांथाव खौरां बेयो अब्ला जों दा सावरायगोन नैबे फट' बे फट'आ जाहैबाय स्कुलनि बा फरायसालियाव थांनाय मोनसे एलबाम बानायगासिनो दं जाहैबाय बे एलबामखौ थाबैनो नुनो मोननाय जासिगोन बे फट'खौ लाफानाय जादों जास्ट मोनसे इनफरमेसन टाइपै मानोना बे फट'आ फेसबुकनि गेजेराव गोबां गोसारगासिनो दङ एक्टरा जाहैबाय सोरां नार्जारी आरो एक्ट्रेसा जाहैबाय मिथि नार्जारी आरो बे शुटिंआ जोब्बाय बेनि शुटिंआ जोबखांनानै दा बे भिडिअखौ बा एलबामखौ होनाय जासिगोन अब्ला जों दा जोबथारनायाव मोनसे भिडिअ आरोना बे भिडिअ वाट्सएप स्टेटास फेसबुक इन्स्टाग्राम जेरावबो गोसारगासिनो दं आरोना आरो माखासे आंखौ बेखौ रिएक्सन खालामनो हरदोंमोन आंथ' रिएक्सन खालामनायखौ गारबाय मानोना गोबां मानसिफ्रा बुङो नोंथाङा मालायनि भिडिअखौ लानानै रिएक्सन खालामो मायो होननानै आंखौ गोबाङानो बुङोमोन आरोना दा बेनिखायनो आं बेखौ गारनाय जाबाय अब्लाबो जों दिनै बेखौ एसे नायगोन आरोना बे जाहैबाय नाफाथि हाज'वारि बिथाङा बर' इउटुबार मुंदांखा इउटुबार बिथाङा जोबोर साहसगोरा इउटुबार जेरै बि भइसआ बायदि बायदि खामानि मावो बिथाङा बिदि मावगासिनो दङ नाथाय बि भइसना एसे आलादा बिथाङा एसे आलादा दा बिथाङा रायजोफोरनि गेजेराव बाजाराव थांनानै दाखालिबो खनसे आं भिडिअ बानायदोंमोन ना दाखालि मथा मथि मास मोननैसो सिगां मास मोननै बा मास मोनसेनि सिगां बिथाङा मोसानानै फैसा मागिदोंमोन बा रां खांदोंमोन आरो दा बिथाङा नैबे मोसाबावदों माखासे भिडिअखौ नायदो नोंथांमोना नुबाय जानांगौ माखासे मोसानायखौ नोंथांमोना बे एक्स एनडिबि आफादनि गोख्रों मावथि कनक बसुमतारी बिथांनि जिउ गोमानाय बा गावखौ फोजोबनाय बेनि सायाव मा बुंनो सानो आरो लोगोसे नैबे नाफाथिनि मोसानाय बेनि सायाव मा बुंनो सानो बिथाङा जोबोर साहसगोरा आं बेखौनो बुंनो सानो आं रावखौबो गाज्रि बुंनो थाङा जोबोर मोजां जादों आरो जायबा थैदों बा जिउ फोजोबनो लादों बे मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां बेनि थाखाय जोङो सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनथों होननानै आर'ज गाबनाय जाबाय अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानोमोन गोजोन्थों एसेनोसै जय बर' आर्मि।